लायनो थांदोंमोन थांबाथाय हठातनो आदैया बाजारनिफ्राय सफैबाय सफैनानै मथा मथि 1टासो बाजाव जागोन आरो घटनाया बेनिफ्राय 1टासो बाजाव दरजाखौ नायफायबा ताला मारिनाय दरजाया ताला मारिबा दरजाखौ उनाव आंखौ लिंहरबाय अजन्ताया दिनै न'खौ ताला मारिना लाबाय मा कारनाव ओमफ्राय आं फैनानै दरजाखौ माबाबाय अजन्ता होननानै बुंबाय आं ओमफ्राय उनाव जोंहा मोनसे गिखांनाय फैदो आरो ओमफ्राय आं आदायाबो मुरा दंमोन ओमफ्राय आदाखौ आं बुंबाय अजन्ताया दिनै माबा न'खौ ताला मारिना लादो नायसननाय आदा नाय होनना बुंबाय आं ओमफ्राय बियो भेन्टिलेसनथिं नाहरबाय नाहरनाय लोगो लोगो मानसिया फेनाव बियो दौलें लागायनानै लायो आरो दा बेखायनो आङो दा दिनैनि बे साना बहुत माने दुखुनांथावना बाथ्रा आरो बियो मेट्रिकआव बिराद मोजां माने पारसेन्ट लाखिनानै फरायदोंमोन आरो बिराद मोजांमोन बियो 93% लानानै मेट्रिकखौ उथ्रिसारदोंमोन आरो बिनिफ्राय बियो बर्मा पायनार कलेज बियो हायार सेकेन्डारिखौ खालामदोंमोन 82%आव बेनि उनाव बियो बिएखौ माने बिएससि फरायनो बियो कटन कलेजखौ सेलेक्ट खालामदो आरो न'आव ओमफ्राय जोंबो बुंबाय दे होमबालाय नों मोजां फरायदो बिएससिखौबो माने कमप्लिट खालामना फैनानै बेनिफ्राय बिसानो बियो टेलेन्ट सार्चनि जोंनि जितु एबसुनि बेयावबो बियो बिटिसिनि भितराव माने सेकेन्ड पजिसनखौ मोननो हादों आरो बान्था मोननो हादों दा बेखायनो आरो बिनि थांखिया इउपिएससिमोन माने ड्रिमा दा इउपिएससिखौबो बियो होनो थाखाय बिराद माने नाजाबाय थादों ओमफ्राय बियो फुंनि 8टानिफ्राय बियो एकदम मोनानै माने 3 बाजिलासे बियो रिंगासिम फरायो आरो जों माब्लाबाबो बिखौ खस्थ' होआ दे मोजां फरायथों सानावनो सानाव फरायो ओमफ्राय हरावबो 12टासिम फरायो आरो इयो 12टा फरायनानै दसे उन्दुना थायो ओमफ्राय इसानो बिखौ मेन्टेलि टर्चार जेबो होखायाखै आरो मोजाङै फरायथों आरो इउपिएससि टारगेट खालामोन नालाय आरो बिनि जेमान माने नटबुक दङ बियो लिरना गालांजोबना दङ आरो माइ ड्रिम इज आइएएस अफिसार होननानै बे रुंसारि जानायखौ नोंथाङा माबायदि मिथियो आरो नोंथांनि नोजोराव अजन्ताया माने माबायदिमोन दा अजन्ताया दिनै थैनाया मोनसे दुखुनांथाव आंबो गैयामोन न'आव आं 1.5 बोसोर खोनाबाय खोनानानै न'आव फैबाय दा बेथ' बि जाथावामोन आरो कारन अजन्ताया बेबायदि गथ'मोन बेयो गावदोबो माने बे माने माबा गैया बे गावनो हारसिं सोलियो न'आव फैबाबो न'आव थायो जों आरो न'आव थाबाय थायो माने लेखा फरायावनो बे मुखुब जाबाय थायो दा बे हिसाबैनो जोंबो सानदोंमोन आरो बेखौ जाथाया बिराद दुखुनांथाव जाथाय आरो बे फिउचार जानो नाङामोन आरो दा बे जालांबाय दा बे लोगोसे न'खरनि गासैखौबो दुखु होलांबाय कारन अजन्ताखौ लानानै जोंबो गौरब खालामोमोन आं बारा बुंजायोखौनो